हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय मोना न'आव थांनो नागिरलायदों नै ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ थांना फैखो हो अन्थायावनो सालायदोंमोन थोद इदि जायो नामा बाबा सेंग्रा देरबाय माथो नुफैनानै टाइट जालायलायबाय बोख्लावनाय होनो नामा बोख्लायना होननाया मा नाम नोंना नङा नामा नंगौ बबे जमानानि गारि होनदों नोङो ओंखायनोब्रा नै बे बिफाङा मेरला दंमोन आइया नै मैया माखासे जावखुनानै बिबोनां सासेया बिहरदों उन्दैफोरखौ थुखैनायाव होयो आरोना बेखौ गाइखेर माबाबो दैयाव होफानानै थुखैयो मा नाम होनामोनथाय बावबाय आङो मोदोमो बाबुखौबो जा थुखैबाय थायो सानफ्रामबो नङा दा देरबाय नालाय सिगाङाव ओमफ्राय दा मालाबा गेजेर गेजेर गाइखेरजों थुखैनांगौ नालाय गथ'फोरखौ ओमफ्राय बेखौ होफाना थुखैयो आरो गाइखेरजों थुखैबा ओमफ्राय दैयाव होफाला दा गोरलैयाव होफायोमोन नै बेखौबो लादों दौस्रेम आराम जाफिनना थालाय मैया आइया खाबाय बुरजायैनो आबौ बेंगा तालापुरा मारिनो बावगारलायगोन नोंनिया बावगारबाय थायो जोंनाबो माने बावगारबाय बेखौनो मारनो होनायालाय माखि माबा दोङो दे राजा न'आव फैबाय थादो न'आव खाला जेकेटा सोना लांबाबो जायो मा सोसो दोङो बेखौ बिसोर थांबाय ओमफ्राय आं एबार न' सिबनोसै माबा माबि मावनोसै ओमफ्राय बाथिबो होखानोसै फुङावनो ओमफ्राय टाइमाबो बारा जायाखै 8थाल' जादों थाब सिखार बाबुआ दामानि जि थाब सिखारगासिनो दिनैबो 5:30 सिखारदों 5:00 सिखारनानै एकदम दावराव गेलेनो ओमफ्राय थाब सिखारनो हाबाथ' मोजाङानो खामानिफोरा थाब जोबो दासो खामानि जोबजोब्बाय आंनाबो ओमफ्राय बाबुखौ बिफाया थुखैना हरबाय ओमफ्राय बियो दा गावहा दुगैगासिनोलाय ओमफ्राय आङो गासिबो मावखांजोब्बाय बाथिबो होखांबाय जि सुबाय ओमफ्राय बाबुनो मेगिखौबो दहायनो बाथि होनो जगार खालामहोलां एवनानै दहाय होदो आङो मेगि गोबाव जाबाय मेगिखौबो जाबाय थाजायाना आरो गेजेर गेजेर गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै लाबोना होलायबाय
ओमफ्राय दा दसे थानोसै ओरैनो ओमफ्राय दा संनोसै ओंखामखौ रोङाखै दे गाननाय बिदि गाननाव गस्ला गाननाया बिदि जायो दाबो गस्ला गाननो रोङा नोङो दे खनसेयाव खालामनायबावनाय दे है बिदि जायो नामा थिथा करला एवनोसै सोमना दोनग्रोदों नै ओमफ्राय दालिजों ना खारै सानजारि ओंख्रि दावदै रुबाय बाबुआ सान्दुं गोसायावनो बै नुहुरगोना नुहुराखैथाय मिथिला आंबो सान्दुंजों सिनायाखै बैयाव दंगासिनो गारि सालायनो दावराव जानानै ओमफ्राय बे मा खालामफैदोंथाय गारिया बेखौबो नायनो दावराव जाबाय थायो सिला बानायना होलायबायनो देखार मोनालायबाय नै बाबुआ लेथेर फेथेर गारिखौ मारिबा मारिबि गालांजोब सिङाव खारलांना थांदों बियो आथिं आखाइ सुनानै ड्रेस गानस्लायहोबाय दा गारियाबो बिनिया खामफ्लाय सामफ्लाय बाबुनि बे गारिखौनोथ' दाख्लैयो जोङो आब'मोननियाव थांबा आब'नि फिसाजोआ खोन्थाबाय जोंनि बे लामाथिंनो माने बै लामाजों देखायहरलायनोसै आं बै लामाजों ओरै थाङो नालाय स्कुलाव ओमफ्राय थांनानै फैनायाव सानसुआव दाख्लै समाव बाबुआ बिराद गारि सालायनोल' माबा लिंलांबाय थायोमोन बाहेरायाव ओमफ्राय बिसोरो नैबे फोथाराव नैबेहाय नैबे गारि थानाय बेयाव दंबाय थायोमोन आरोना आंथ' मिथिया ओमफ्राय बिसोरो गारिजों फैनायाव गिटारनाथ' बिसोर नुहुरलायना मिनिलायबाय ओमफ्राय गिटारमोनजों गाखोफानाय गिटारनि क्लास दुइसिनफोरनो आरो 3, 4, 1, 2 फोरनि गथ'फोरना मा होनदों 2, 3 क्लासनि बिसोरो बाबुनि गारिखौ नुनानै माने मिनिलायदों आरो अबे जमानानि गारि बे होनलायलायनानै मिनिलायदोंनो ओमफ्राय आब'नि फिसाजोआ खोन्थानानै मिनिबाय आरो जोंनो दाख्लैयो गारिखौ बिदि होनना मिनिदों होननानै ओमफ्राय जा मिनिबाय जोङो मिनिनो ओंखारदों जानो गथ'फोरनि रायज्लायनाय स्टाइलखौबो बियो आब'नि फिसाजोआ खोन्थाजोब्बायना फार्स्टआव मा गारि बेलाय ओमफ्राय उनाव अबे जमानानि गारि होनलायलायनानै रायज्लायलांनानै थिगसे मिनिलांदोंनो गथ'फोरा नै बाबुआ नैबाव आगान थाहोजोबलायबाय नै मैगं बारियाव गाग्लिजोबदों बियो दानि नै ओरै होसोबा ओरै ओंखारो ओरै होसोबा ओरै खारो ओमफ्राय होमबालाय नों बेयावनो थाबाय था जों बबा थांसै होननानै जों बेरायहैनोसै होननानै होननायावसो ओंखारदों मैगं रज'हांबायमोन बे गारि गंथामा सोरनियाव फैदोंथाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय